सेकेंड फेज इलेक्शन आङो गासै जायफोर बिजाथिया बाहागो लादों जोंनि UPPL हान्जानि BPF नि BJP नि कांग्रेस नि UDF नि बयनिसिमबो आङो हामलायनाय बावहरदों आरो लोगोसे मिजिं थिदों दिनै बिसायख'थिया गोजोन थासारिनि गेजेरजोंनो जागोन आरो बेवहाय मोनसे बयबो बाहागो लानायनि मोनसे थासारि फैगोन एबारनि बिसायख'थियाव बयबो सोलायनाय नागिरदों आरो बेनिखायनो आइजोफ्रा लोब लोब बाहागो लाफैदों लोगोसे लाइमोनफ्राबो गोबाङैनो बाहागो लादों दा नैबे बिसायख'थिया बिटिआर ओनसोलनि इयुनखौ थिक खालामगोन दा नंखायनो बिटिआर ओनसोलनि इयुना मोजां जानांगौब्ला सोलायनाया फैनांगोन आरो गणतन्त्रखौ सुबुं दारा खान्थिखौ गोख्रों खालामनांगौब्लाबो जोंनियाव मा होनो सोलायनाया फैनांगोन दा बेनिखायनो नैबे बिसायख'थिया बयनिबो थाखाय गोनां आरो बेखौ बयबो बुजियो होननानै आं सानो नोंथांमोननि दोलाव सोलायनायनि स्ल'गान मोन्थोरजों जे हारि धोरोम बोरोन सायख'जासे दले बले ओंखारबोदों बे बिथिङाव नोंथाङा माबायदि मिजिं लानो हायो आङो बेखौनो गोजोननाय मोनदों कि सुबुं माहारिया बयजोंबो गोरोबनानै थानांगो आरो जोंनि हारिया गोबाव सम जों सोमावसारनायाव जोंखौ सोरबाया दुखु मोननानै रागा जोंनानै गिनानै खुद्रिनानै जोंनिफ्राय गोजानाव थादोंमोन सोमावसारनाया जेला फिनिशिंआव फैबाय बिटिआर गोरोबथा जाबाय दा बयबो हारिया जोंनि खाथियाव फैफिनबाय जों बयबो ज' फैनो हाबाय आरो बेनो मोनसे बिउटि मोनसे सुबुं दारा खान्थियाव बिउटिफुल बिउटि होननानै जेखौ बुङो समायना महरा बेनो जे बयबो हारिसाया ज' जानानै गावनि सरकारखौ दायो आरो एबार जोंनियाव बेनो मोनसे माबा फैदों कि बयबो हारिसा लोगो नांनानै नोगोरारि हिसाबै मा होनो सरकारखौ दानो थाखाय बयबो आवगायगासिनो दं बिसायख'थि फैब्लानो जे जोंनि जाथियाव जोंनि हारियाव मोनसे हिंसायारि जाथाय सोमजिबाय थायो बे बिथिङाव नोंथाङा मा बुंनो सानो बेयो बारा गोबाव जानाय नंला एबार अलमोस्ट रावबो जिउ होनांगौ जायाखै नैबे इलेक्सनाव मैया आंनि सायावसो एटाक खालामबाय बिथांमोना आंनि सायाव एटाक खालामबाय बेखौ आंहा बुंनांगौ गैया आंखौ बिथांमोना टारगेट लाबाय थाखादों इसोर दोङो नंखायनो जेबो जायाखै नङाबा मोनसे गिलु बालु एटाक खालामदोंमोन बिथांमोना नायगावआव आरो बिनिफ्राय जोङो अबंलावरनि अननायाव बासिबोनो हादों आरो नैबेनो जोबथा भायलेन्स जागोन बिनि उनाव हयथ' बिथांमोना एसे एनै टारगेट लाबावनो हायो जोंनि सायाव नाथाय बिनि उनाव आरोबाव भायलेन्स खालामनो हागोन होननानै आं सानाखै बियो जोबोद लासिंसिं जादों बेवहाय आङो दुखु फोरमायो आरो हाग्रामा महिलारि बिथाङा सिगां जों हायैनि उनजों बिथाङा माने जोंखौ एटाक खालामनो फैदों बिनिख्रुइ आरो लासिंसिं जेबो गैया इलेक्सन दावहायाव रायजो राजाफ्रा भटखौ होगोन मेल मिटिं जालांबाय आरो दा एटाक खालामनायनि जेबो खोथा गैया चिराङाव मोन 7 आरो क'क्राझाराव मोन 12 बियाब बे बिथिङाव बेसेबांसिम समस्थियाव आसा खालामो UPPL दोलो हिसाबै बांसिन सिटखौ जोंनो मोनगोन चिराङाव 7टानि 7टाखौबो जों मोनगोन आरो गाज्रि सिटुएसनावबो जोङो क'क्राझार जिल्लायाव 8-9नि खम मोननाय नङा रायजो राजाफ्रा मिथिनो लुबैयो थादों जे UPPL सरकाराव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि फार्स्ट प्रायरिटि खामानिया मा जागोन रायजो राजाफोरजों रायलायनानैनो जों खामानिखौ मावगोन रायजो राजाफोरनि जेंनाखौनो जों सुस्रांगोन आरो मोजां मोनसे बिटिआर दानायानो जोंनि थांखि दा नंखायनो जिखिनि गेना गोरोन्थि दोङो बेखौ जोङो 100% सुस्रांनो नाजागोन आरो जिखिनि खामानिखौ थाबनो मोजाङै मावसिननांगौ हारि माहारिनि जौगानाय जोंनि बर' माहारिनि जौगानाय बेखौ जोङो थाबैनो मावलांगोन फैगौ 12 अक्ट' रिजाल्ट मोनगोन बे बिथिङाव मा बुंनो सानो रिजाल्टआ मोजाङानो जागोन आरो UPPL नि सरकार जागोन बे समावहाय UPPL दोलोनि आफादगिरि मान होगोनां प्रमद बर'आ फोरमायथिदों जे फैगौ 12 अक्ट'आवनो BTC बिसायख'थिनि रिजाल्टखौ फोसावगोन आरो रिजाल्ट मोनखांनाय लोगो लोगो BTC आव मोनसे गोग्गो खुंथाय सोरजिगोन होननानै बिथाङा रोखा फोरमायथिदों गोजोन्थों